लाइमोनफ्रा भटखौ होनांगौ आरो गावनि गोसोजों बिजिरनानै नायनांगौ गावसिनि इयुना बहा दङ सोरजों गावसिनि इयुना दङ ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनखौ गुबुन जेबो सानाजासेनो आङो माने बिपिएफआव भट होनो थाखाय खावलायबाय। गोदानै जायफोर भट होगोन लाइमोन भटारफोर बेसिकेलि बिथांमोनखौ बे बिसायख'थियाव बाहागो लानांगौ होननानै मा मेसेज होनो सानो? दानि लाइमोनफ्रा लेखा गोरों बिसोरो गावनि भबिसतखौ नुदों। थांनाय बोसोरबायाव दिपेन बर'नि थगायनाय बेखौ बिसोर स्रा जाबाय। नाङा फाङा हाग्रामा महिलारि सारखौ एसटि होबाय होननानै एखेबारे मोनसे उसुथुनिमुलक लाबोनानै जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लिखौ बुफाय होबाय। दा बयबो आफस'स खालामदों। दा लाइमोनफ्रा भटखौ होनांगौ आरो गावनि गोसोजों बिजिरनानै नायनांगौ गावसिनि इयुना बहा दङ सोरजों गावसिनि इयुना दङ ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनखौ गुबुन जेबो सानाजासेनो आङो माने बिपिएफआव भट होनो थाखाय खावलायबाय।